आइयौ अमाखौ गिनानै खारखोलै आङो सेसखालै दिनै अनलाजों नाथुरजों जानोसै हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय। लोगोफोर, नै आं दायो फुङाव एसे हाग्रा जाजोब्बायमोन नालाय, बे हाग्राखौनो एसे लामा बायदि सनबाय आरोना। दायो आङो नै ओमफ्राय जा बायदि गरम जाखादों लोगोफोर, ओमफ्राय जा मेंखादों आरोना लोगोफोर। सायाव दसे जिरायलायबाय। ओइ दंबावो, ससे दंबावोसो। नै दायो ओमफ्राय सनखांजोब्बाय लोगोफोर, ओमफ्राय आङो दैबो होबाय आरोना फिसाजोआ, ओमफ्राय बिमाखौ नागिरगासिनो जाला आरोना लोगोफोर, खामानियानो आद्रासो जाबावबाय। अनलाजों नाथुरजों लामायानो मोदोमहैजोबदों दानि आं मैथा खाहैनायाव। जोंहा मैथा खाहैदोंमोन दानि माजों आंजों, ओमफ्राय आइनि अनला ओंख्रिया जों मैथा खानायाव जा गोथाव मोदोम ओंखारदों। बाजाथो थखलिया न'आव फिसिनो लाबोदोंमोन आइया, देरनो रोङैनि जाबाय आरोना दिनै फिसा ओमफ्राय नै दाउआ दे एवनो नागिरदों नै बेखौनो बेहा गावनो बायनानै लाबोदोंमोन, ओमफ्राय दाउआनो देरासै नालाय ओंखायनो एवबाय। फैदो ओरै फै। ओमफ्राय आं दासो दुगैखांदों आरोना जि सुनानै लोगोफोर, ओमफ्राय जोंहा दिनै हाजिरा दं आरोना गामियाव माइनि हाग्रा फुदों, ओमफ्राय दायो मा संबावनाय जायो देखायलांसैलाय लोगोफोर। नै ओमफ्राय आं दायो दाउ बयलार एवफैबाय आरोना। आइमोनहा गामियाव थांगोन आरोना, हजों दुब्लियाव खामला होदों नालाय, बेयाव ओंखाम लांगोन आरोना। नायलांबाय थादोलाय। नैबे नाखौ दाख्लैनि नाखौ एसे दोन्दोंमोन आरो मैथाजों संनो नागिरदों, एवगासिनो। ओमफ्राय दाउ बयलारजों आलुजोंहाबो मैथाजों जानो होननानै एसे दोनखादों आङो दाख्लै नाखौ, बेखौनो मैथाजों जानो संसै आरोना। फ्रिजआव दोननायखायनो मोजां जायासैनो, आइस जानानै थाजोबदों नायानो। ना एवखांनानै बावनो मैथाबो होखाबाय। जाखेरा जानोसैयानो ना एवनायाबो बयलाराबो। नाया होनो जाबाय। आइमोना हाखु दाखु जाबाय आरो ओंखायनो थाब थाब संलाबायथारबाय आं। दै एसे होबावनोसै जानोसै। बाखिखौ टिफिनाव सोजोब्बाय आइमोना, ओमफ्राय आङो मैथाजों बेदरजोंबो सोगासिनो आरोना। बेदरखौ सोखाबाय, मैथा मोनबाथाय जाबाय आंनाबो। मैथा दङ, ओमफ्राय दाउजों आलुजों दं बेयाव। आइमोनालाय नै बिथिं जगार बानायजोब्बाय आइमोनाबो, बेखौ सोनाहरसोमबावनो मोनबाय आंनाबो। मा जगार बानायजोब्बाय बाव। फैनाय अखा हासिगोन खोमा, जि बार बारसोदों। बेहाबो जि लांफैबा दिसटाब, बिमाजों खारबोफालाबायो। बार बारसोदों नै जि लांग्रोनोसै आङो, अखा हानो हागौ। बिथिंजाय मानो ओंखाम होबाय आरोना, ओंखाम जागासिनो बे हारसिंनो। ओमफ्राय आङो एसे हाग्रा फुनोसैलाय, दाख्लै फुनो मोनाखै माइआ गाबनानै। मैया हाग्रा जाजोब्बाय, नै बेबो हाग्रा दुजोब्बाय। एसे स्रां खालामसै आरोना बेखौ।
जा बार बारदों लोगोफोर ओमफ्राय गोजौआव दंफां आरि गय दंमोन नालाय जा नायखो हाग्रा फुदों आंहा लोगोफोर हाखु दुखु ओमफ्राय नै लोगोफोर बार बारबाय ओमफ्राय गिना खारबायबो जाला आंजों ओरैबायदि बार बारखादोंमोन आरोना मारैबानो नै गोसोम जाजोब्बाय माबायदि गोसोम जाजोबदों नै जा सोमहाबखाबाय अखायाबो हाथारसिगोन खोमाहाय अखासो हाना होबाय गैया आद्रासो जाबाय आंना अखा मालाय हाग्रा फुनायावसो अखा हालाबायनानै होयो बेखिनिखौल' फुनो हाबाय ओरै फुखाङासै ओरै गैया दाखोराबो सिबनो मोनजोबाखै आंहा ओमफ्राय आइमोना फैबाय आरो ना गामियाव थांनाया दहायो ओमफ्राय नै मा लाबोदों थास' बिबार थास' आथिं दिंखिया नैबे मा उसुमै ओमफ्राय उसुमै दङ आरो माबा खायलाबो लाबोदों खायला मैगं लाबोफादों गामियाव थांनायाव ओमफ्राय जोंनि जिंखा बारिखौ एसे देखायनो दे आङो जिंखाया लोगो थायदों माने जोंनिया एबाराव नायदो र' लिवार माबा गैलाहाय बैनिफ्रायनो आराम खिन्थागोन आङो नोंसोरनो नै जोंना जिंखाया बेयावबो बैयावबो नै बेयावबो आरो नै बेबो मेरला थायदों आरोना एबाराव नै बेयावबो ओइ गोजौथिंबो दंबावोमोन नै बेयावबो आरो मेरला दंबावो र' नै बेयावबो आरो दंबावो गोमाजोब्बाय भिडिअ लानो नागिरनायखाय नै बेयावबो नै बेबो आरो दंबावोसो र' बायबा गोमाजोब्बाय नामा आं भिडिअ लानो नागिरनायखायलाय नै मेरला फिथाइ दंमोन आरो मेरला थायबावगोनसो नै बिसोरो नै बावबो सिङावबो दंबावो थाखुमाजोबबावदोंसो फिथाइया एबाराव मेरला थायथारदों गाहायाव दंबावोमोन अबेथिंबायबा जा गिदिर फोरो दावराव थाखाय इसा गोजौआव खामानि मावबाय थायोना जा दावराव अबेथिंबा दंबावोसो नुबावाखैसो आङो बारा होथेजोबबावदोंसो बेथ' जा गिदिरखालै बोथिसे थांसिगोनलाय आरोना दंबावोसो बिथिं गोजौआव बोथिसे थांगोन मोजां ओमफ्राय दसे मोनाबाय बारहावा जाफैदों आरोना बेयावनो बेरायनांगौ जोंना नै ओइ जा खांख्रिखला भाजा एवगासिनो गेन्द्रा मावजिया नै दाउदै बे दाउदै जाखो इद जाबाय दोनहरदो बेयाव स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय लोगोफोर फिसाजो ओमफ्राय बाजागासिनोमोन आरोना स' लोगोफोर गुड नाइट